Pun tak nopo. Masa nak bagi sampai ni. Tahu mungkin tu yang tinggi sama pula. Ani yang saya do. Ani jadi semua. Saya sini buat sepatu apa keluar. Ampun yang kalau kau pilih. Ada sepatu apa keluar. Ada faktek orang orang pikir nomor tiada apa. Rasanya ni bagai apa ini? Kelas sampai rapi. Aku kucing. Kamu cakap Komiti declare like president schematic in the state. This was for Okuman is for the Langlia. Minute for the day. Aku ngomong kau Sering lagi. Ini belai dona. Anggur. Ini Thai tangga. Ini Bukuk song. Thai tak. Bukuk. Tungkut kamu. Kaisa. Kanti badar. Ni. Tidak. Leet. Ni. Kaisa awak. Ada apa hai? Tung burung. Lain mana pandai. Sudu buri. Dong no. Sudu. Warrior. Dong no. Emen tirini program emen mudata manor ne bawa hekok sapanda. Ini hingkai ini workers warriors no teng diploma tharokai sangkrak rongni diploma thani aboni kaisa phurunglai pati kelas ni mana kothai pati kelas ni ini panda panda teng obo haike no ini tabuk jehetu TWF Women's Federation ni Central Committee declare dikha immediately district committee tai block committee re declare dila erpore protek block committee o protection division district committee thangai जों अब हाइकैनो जोंनि पार्टी क्लास जोंनि वारियर्स दङ जों क्लास खायनाय बबा हाइकै जों गोसकांनि जबाव बाजानाय जों बबा हाइकै जोंनि त्रिपुरा हास्टेनि जुग त्रिपुरा सा त्रिपुरा जोग्रक सामों तांलायनाय जोंनि ग्रेटार त्रिपुरा लेन्ड मेन लखंनाय ग्रेटार त्रिपुरा लेन्ड ल नाहारैनो जों जब सामों तांनायनि खाबा जायो जों स्रांलायनायनि बागै जोंनि क्लास खालायलायनायनिखा जों आसा खायो गोसकांगो जोंनि ग्रेटार त्रिपुरा लेन्ड दतिनो माननाय अजराव विशेष खालायो जोंनि बुरैरक TWF बुकुक जोंनो जत्तनिसे भूमिका गाहाम नाय होनो कारण बुरैरक नुखुंनारिगु बुरैरक संसारनो नायथक खायो वानसक गयकायसा दङ संसार जार रमणीर गुने गे बुरैरक संसारनो नायथक कै दिसाइतलांगो आबनि बागिनो जोंनि मति TWF को जोंनि त्रिपुरा मथानि कायसा संसारनि कायसा नुखुंजोग जों अ नुखुंजोग हिसाबै जोंनि कर्तब्य अबनो दंनाय अनुखुंनो जों बोसोर नायथक खालायो जों हिसाबै जों डिसिप्लिन बाबे जों नायथक बोसकांगो जोंनि संमारि रक दङ अ संमारि रक जों जत्त बुरि रक आरो जों पार्टिसिपेट खायनाय गाहामखाय जों जारा रिंगिया रकनो फोरोंथि सानाय सोलोंनाय रकनो बसं तेबो गाहामखाय फोरोंनायनि जों चेष्टा दंनाय अ बाहायखाय सारा त्रिपुरा गोनांगै सुदु 20टा जोंनि ST सीट गया जे जागा जोंनि खुंथाय बारा जोंनि त्रिपुरा सानि उतार effect azagaw bahayno जों candidate duwe जों खोप्लायना बागै एमनकि जोंनि दाबि दंनाय जेबो सोलारबया बुरि रगबो सालकनि नांगौनो दाबो एदिसे हाबांगो जोंनि खरबसा EM दं जों बेलाय खादंगो अ बाहायनो बोसकांनि बिधान सभा संमारियाव खाय जोंनि दैबो गोबां जोंनि MLA एबा मिनिस्टार बनथि उनाय जों आसा नारिगो जों आबो बिसास खायो फुइख्लायो आबनि बागैनो जों अब हाइखालाय जों आसुबै दंया सालब्रुम yang सारा त्रिपुरा गोबां मा जागाव थाङै जों पार्टी क्लास खालायलाय दङ जोंनि बोसकांगो बेलेखिनो संगठन गाहाम दाबुबो गाहामङै दङ सार तिरिनि नांकुक माने कक्सा पान्दा जे नरनि सालसानि बो ब्लक नि खबजा फायगा र हामबाय जों दिनै सालसानि सेमिनार दिनै दैलमरा पलिटिकल डिस्ट्रिक्ट नि लोआ जिमा भाई दिनै आरो सालसानि सेमिनार खायजाखा ब्लक लेभेलनि
leader strong tiye Bolanpur block, Muya Kami block, Telamra block, o tinta block ni chini Tipra Mothani Ungoi chung district committee bono Lua Jikha engke oro phai manjak phaiga chini TWF ni block committee ni leader strong te district committee ni leader strong tam ni hangkhai जों दिनै अ सेमिनार खैमानि दिनै अ तेलामरा डिस्ट्रिक्टनि आन्दाराव दिनै जे त्रिपुरा मथानि जे सामुं थांनाय लिडारसक हा तै दफानि बागै दिनै बुबाग्रा प्रदुत बिक्रम किशोर मानिकनि नाहार मुंनो बिनि एमांनो जों मुख थांखायनायनि बागै जों दिनै अर